বাদাম বাদাম দাদা কাঁচা বাদাম আমার হাতত আছে নাইকল বড় ভাজা বাদাম কাस आरोबावसो बादामखौ साइडआव दोन ओम क्लिं क्लिं बच्चे तो माबोरै मा खबर दिनैनि भिडिअआ जाबाय भेलेन्टाइन स्पेसियेल बिदिब्ला फै यार जागायनोसै हे राम झुम करो खालाय मारदोना बानायफ्लादो अरे आईफोन वाले भैया तू ही बता दे अरे खेबसेबाव वाह क्या सीन है मोमेंट है भाई मोमेंट बेसोर सानैखौ साइडआव दोनथ' जायफोरानोखि भेलेन्टाइन डे फालिनो मोन्दों मोजांनि बाथ्रा दा नोंसोर आंनि स्टोरी खोनासं भेलेन्टाइन डे नि स्टोरी हो प्ले खालामना हो मिथिगौना सानसेखालि मा जादों होनबा आंनि लोगोनि फिसाजोआ दाना बे आंनि लोगोनि फिसाजोआ बयफ्रेन्ड सोलायबाय थायो ओमफ्राय जों जि बादा होखादोंमोन आरो बारा सोलायबाय थानो नाङा गोजामानो मोजां बेजोंनो आराम था होननानै ओमफ्राय दाना बे गथ'आ मानिया आरो जों बुरि मानसिनि खोथाखौलाय अबाव मानियोसै नोंसोरलाय मा मिथिनोसै जोंनि भेलेन्टाइन्स डेखौलाय र'ज डे किस डे हाग डे भेलेन्टाइन्स डे मा जायो जोंना नोंसोरलाय मा मिथिनोसै जालायबावो जोंखौ मिथिबाय आं बुंनायखौ बिदि जालायलायबावो आंनि लोगोनि फिसाजोआ जायबायनि फिसाजो फाग्ला ओमफ्राय दाना सानसेखालि मा जाखो भेलेन्टाइन्स डेनि थांबायनो बिमाखौ थगायलायनानै बिमाया बादा होखादोंमोननो आंबो बादा होदोंमोन दाना थगायलायनानै थांनानै दाना अखानायैसो फैबाय दाना अखानायै फैनानै गुस्थिया माबायदि फुलायना फैबायनो ओमफ्राय दाना बे गुस्थि बुंनायाथ' बाद होदो दे ओमफ्राय दाना मास मोनथाम मोनब्रैनि सिगां उनावहाय ओरैबायदि जाबायनो होननानै गुजुनाय गोबालावनाय बेबायदि जाबाय जाहैदों ओंखायनो जानला गोदान बयफ्रेन्ड लानो जेबो दरखार गैया भेलेन्टाइन्स डे मानिनांगौ जेनेबा जानांगौ नोंसोर स्टोरीखौ मोजां मोनदों बुंनो थाङोब्ला बे स्टोरीआव आंनि जेबो आखाइ गैया स्टोरीआथ' बेनिसो एक्साइट जालायदों नामा बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम बे गोजा गाबजों भेलेन्टाइन डे खालाम जि खालाम बेफोरखौ आं जेबो मिथिया बास क्लिक जानांगौ बाय